পরিবর্তন দরকার बिटिआरनि सीएम प्रमोद बर'खौ बाख्नायदों हाग्रामा महिलारि। प्रमोद बर'आ बानायसे धन्यबाद तार कारणे। क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम लामायाव गोदान स्पीड ब्रेकार खालामनायखौ साबायखर बावदों। नतुन स्पीड ब्रेकार प्रमोद बर'आ बानायसे क'क्राझार आरो कारिगाव इटु आमी बानाबो पारा नासिल पाहरिसे जाम्बानि सायावसो आरो। प्रमोद बर'नि गोदान खामानिया क'क्राझार आरो कारिगावनि गेजेराव गोदान स्पीड ब्रेकार नुनायानो गोदान खामानि। हाग्रामा महिलारिनि बिबुंथि। प्रमोदे जुदि नतुन काम करिसे মই देखाइ दिम एइटु हल क'क्राझार आरो कारिगावर মাজত जिबिलाक नतुन स्पीड ब्रेकार बनायसे इटुइ नतुन काम। आथिखालाव प्रमोद बर'आ बिटिसिनि सीएम जानायनि उनाव लामा जौगाखांनायनि थाखाय मा गोदान खामानि मावदों बेखौ लानानै हाग्रामा महिलारिया फिनजाथाय होदों। बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बुङोदि प्रमोद बर'नि गोदान खामानि मावदों होनना बुङोब्ला क'क्राझारनिफ्राय कारिगावनि गेजेराव गोदान स्पीड ब्रेकार होनायानो प्रमोद बर'नि गोदान खामानि। जों बेखौ खालामनो रोंबोआसै। बेबायदि खालामनायनि थाखाय प्रमोद बर'निसिम साबायखर होनना हाग्रामा महिलारिया एरैबायदि बुङो। प्रमोदे जुदि नतुन काम करिसे মই देखाइ दिम एइटु हल क'क्राझार आरो कारिगावर মাজত जिबिलाक नतुन स्पीड ब्रेकार बनायसे इटुइ नतुन काम बेलेग आरो नाय। बेलेग आर काम देखानाय মই क'क्राझार आरो कारिगावर মাজত আমি দিব জানা নাই এই স্পীড ব্রেকারটো কিন্তু প্রমোদ বড়ই করিছে দে। দেখিছ না নাই স্পীড ব্রেকার নতুন माखैसोलाय गोदान स्पीड ब्रेकार जोंथ' बानायनो रोंबाखिसै जाम्बा हिसाबै जोङो। आमी बानाबै जाना নাই এই स्पीड ब्रेकारটো प्रमोद बर'आ बानायছে नतुन स्पीड ब्रेकार प्रमोद बर'आ बानायছে क'क्राझार आरो कारिगाव इटु आमी बानाबो पारा नासिल पाहरिसे जाम्बानि सायावसो आरो बानाबो লাগিছিল আমি কিন্তু আমি বানাবো পারা নাই। প্রমোদ বর'आ বানাইছে ধন্যবাদ তার কারণে। নাম্বা ধন্যবাদ होनांगोनबा स्पीड ब्रेकार गोदान बानायदों ना नतुन स्पीड ब्रेकार बानायছে धन्यबाद দিব লাগিব আমি।